खुलुमबाय दिनै 12 जुन एबा बड'लेण्ड मुंख्लं सान दिनैनि बे सानावनो गिबि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जादोंमोन बिथां सुजित नार्जारिया 1987 मायथाइनि दिनै जिथु 12 जुन बे 12 जुनावनो बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं हिसाबै बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन सुथुरनि आखायाव आरो दिनै बे सानखौ लोब्बा लाखिनानै मिरु जिल्ला दखरा बर' फरायसा आफादफोरा दिनै बिथांनि गिबि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे समाव दङ आङो उदालगुरि सहरनि बिखायाव थानाय नैबे बिष्णुराभा कृष्टि संघ नब्लाङाव आरो दिनै बेयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फुंबिलिनिफ्रायनो बेयाव 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान बेयाव फालिनाय जादों आरो जों बुंनांगोन जितु फुंबिलिनिफ्राय बिथांमोना बायदि हाबाफारि लादों जितु बिथां सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बेजों लोगोसे आबसुनि जि गोथार फिरफिला बेयाव बिथांमोना ससे बिर होनाय हाबाफारिबो लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो जों दिनैनि सानाव बुंनांगोन नैबे 39थि बड'लेण्ड मार्चार्स डे जितु बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जुनिया हाबाफारि बेयाव बा जर'खा हाबाफारि बेयाव लादेरनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों बिथांमोना जितु दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै ब्लाड डनेशन केम्प in connection to 39 Bodoland Marches Day observation बेजों बिनि इन कोलाबोरेशन तेजपुर मेडिकल कलेजनि बिथांमोना हेफाजाबाव दिनै बेयाव बिष्णुराभा कृष्टि संघ नब्लाङाव बिथांमोना जि ब्लाड डनेशन केम्प लानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन बेयाव जितु दिनै एबसुनि गोबां जितु मावथि बिथांमोना दिनै गावनि बेसेन गोसा थैखौ बेयाव दान होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन जितु मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बारग' आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो दिनैनि सानाव बेयाव बाहागो लानानै गावनि जि बेसेन गोसा थै बे बेसेन गोसा थैखौ होनायखौ डनेट खालामनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन दिनै बेयाव आबसुनि गोबां मावथि बिथांमोना बेयाव दिनै बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा थैखौबो बेयाव दान होनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बे समाव सोलिगासिनो दङ थै दान होनाय हाबाफारिया आं बेयाव मिथिनो नाजानि बा सावरायनो नाजानि जितु बेयाव आंजों लोगोसे दङ जिल्ला आफादनि आफादगिरि बिथां कर्नेलियास दैमारिया जितु नोंथाङाबो बे समाव गावनि बेसेन गोसा थैखौ दान होबाय दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रायजोफोरनिसिम मा मेसेज दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि सानखौ अर्थात 12 जुनखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थादों आरो बेखौ फालिनाया प्राय 39 बोसोर जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आफादगिरि दैदेननायनि समाव जि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव 12 जुन 1987 मायथाइयाव जर्ज फिल्ड गुवाहाटीयावहाय जे मोनसे रेलि लादोंमोन बिनिफ्राय गिदिंफिननायाव सुजित नार्जारि बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों आरो बिथांनि बे मुंख्लं सानखौनो जिहेतु बिथाङानो बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लं बे हिसाबै बे सानखौनो मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिष्णुराभा कृष्टि संघआवहाय बे 39थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ फालिनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो ब्लाड डनेशन केम्प जोङो हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय दा जोङो थांनाय समाव बर' हारिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बर' हारिनो मोनसे आलादा न'खर सोरजिनांगौनि थाखाय 1987 निफ्राय जागायनानै 2020 नि 27 जानुवारिसिम जों जुजिबोबाय मोनथाम खोलोबनि बेवहाय आन्दलन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिफ्रा बेवहाय आन्दलन खालामबाय आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन नों हाथियार लानानै दैनानै आन्दलन खालामग्रा बिथांमोनाबो बे माने आन्दलन बर' हारिखौ सेफगार्ड होनो थाखाय बर' हारिनो आलादा रायजो सोरजिनो थाखाय आन्दलन खालामबोबाय आरो बे गोलाव समनि आन्दलन खालामनायाव प्राय 5,000निख्रुइबो बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा गावनि थै जिउ दान होबाय दा बे गोलाव समाव दिनै जोङो माने समाजखौ फोसाबनो बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय जि थै आरो जिउ दान होबाय दा बेजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैनि फिरिया जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि आरो गोबांथार ओनसोलनि व्यक्तिफ्रा दिनै मानसिनि जिउ माने बासायनो थाखाय जों दिनै बे ब्लाड डनेशन केम्प लादों आरो जों मोनथिनो मोनदों सासे मानसिया ब्लाड डनेट खनसे खालामनायजों 3 मानसिनि जिउ बासायनो हायो होननानै जों मोनथिनो मोनो दा बे हिसाबै जों साफा ब्लाड डनारा
दिनै डनारा साथाम मानसिनि जों जिउ जों सेभ खालामनो जों बे हाबाफारिखौ जों मावफुंदों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे मेसेजखौबो होनो नागिरदों जे थांनाय समाव जोंनि गेदेमा मुंख्लं बिथांमोना जाथिखौ रैखाना खालामनांगौनि थाखाय गावनि आगोमा जिउ आरो थैखौ दान बोहैहोबाय बिथांमोना। दा दिनै जोङो जिउ माने बासायनो थाखाय जों दिनै बे थै दान खालामदों। किन्तु फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि आरो बर' हारिनि फिसाफ्रा किन्तु बर' हारिनि थाखाय जातिखौ रैखाना खालामनो थाखाय जोङो आरोबाव जिउ आरो थै दान होनोबो जोङो दिनैबो प्रस्तुत दङ। जों बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ फोरमायनो नागिरदों। खारन थांनाय बे गोलाव समनि आन्दलनाव जों मोनथाम खोलोबनि सुक्ति खालामबाय। बे मोनथाम खोलोबनि सुक्ति खालामनायाव बिएसि, बिटिसि आरो बिटिआर जों नुबोदों जे मोनथामबो खोलोबनि जि सुक्ति बिनि जि दफाफोर सरकारजों जोंनि आन्दलनकारिजों सुक्तिकारिजों जि मोनसे बुजाबुजिमोन बेखौ खोब गुरुत्व होनानै लाबोनाय जों नुवाखै। बिएसि एकर्डनि सुक्ति इमप्लिमेन्टेसन टाइम मथे जायाखै, जायनि थाखाय गोदानै आन्दलन खालामनांदों। जों मोनथिनो मोनो बिटिसि एकर्डनि सुक्तिफ्राबो माने दफाफ्राबो दिनैसिम मावफुंजायाखै आरो बिटिआर एकर्डआबो 6 बोसोर जाबाय। दा दिनैसिम जिबायदि गुरुत्व सहकारे बिथांमोना लानानै बे दफाफोरखौ मावफुंनांगौमोन बे दफाफोरखौ दिनै मावफुंनायखौ नुवाखै। दा जुदि बेबायदि थांबाय थायोब्ला निश्चय जों फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो माने गुबुन मोनसे राहा जों लानो नांगोन आरो बेयावहाय दिनै प्रयोजन जायोब्ला जों बेखौ बुंगोन प्रयोजन जायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि आरो बर' रायजो राजाफ्रा दिनै जोङो सोरनिबा जिउ बासायनो थाखाय जों थै दान खालामदों। गाबोन समफोर जोङो जिउ आरो थैखौ जोंनि बर' जातिखौ बासायनो थाखायबो होनो थाखाय जों प्रस्तुत। जोंनियाव लिस्ट मोनफैनाय दङ 100 प्राय 8 सिमहालागै लिस्ट दङ आरो गोदानबो नुदों। किन्तु बिनिनो गेजेराव सोरबाया होनो हायि थागोन। दा बेखिनिखौ नायनानै सोर जाया होनो हायो बिथांमोना दा होबाय थानाय जादों। जायफ्रा दिनै भलन्टियारिलि जोंनि बे हाबाफारियाव फैनानै जिउ बासायनायनि मोनसे लाइफ सेभिं जि मोनसे पुण्यनि मोनसे खामानि बिथांमोना मावबाय। साफ्रोमबो ब्लाड डनारफोरखौ जों जिल्ला आफादनि जानानै साबायखर बावगोन। नोंथांमोननि बे दिनै जि मोनसे थै दान होबाय बिनि गेजेरजों निश्चय सोरबा साथामनि जिबना बासायजागोन आरो बिनि गेजेरजों जोङो निश्चय गावनि जिउआवबो माबा मोनसे पुण्यखौ जों मावनाय जादों आरो बेखौ लानानै खोब गौरबजों नोंथांमोना माने फैबाय थानाय समावबो जाहाथे ब्लाड डनेट खालामनो समाज सेवा खालामनो थाखाय आवगायबोबाय थागोन, खामानि मावगोन। आं बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायगोन आरो बयखौबो आं साबायखर बावगोन जोंनि खावलायनाय लेखायै नोंथांमोना फैनानै जे भलन्टियारिलि बे ब्लाड डनेसन केम्पआव बाहागो लाफैनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। हय नंगौ, बिथाङा जाहैबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथाङा दिनैनि सानाव बुंदों दिनै जिथु 12 जुनजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना ब्लाड डनेसन केम्प नैबे जिथु बिष्णुराभा कृष्टि संघ नब्लाङाव बिथांमोना लादों आरो बेयाव जिथु भलन्टियारिलि जि एबसुनि साफ्रोमबो मावथिफोरा दिनै 100निख्रुइबो बारा गावनि बेसेन गोसा थैखौ बेयाव होदों बा दान होदों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बेजों लोगोसे सासे सुबुंनि थैया साथाम मानसिनि जिउ रैखा होनो हायो नैबे मन्त्रखौ बिथा खालामनानै बिथांमोना बेबादि हाबाफारिखौ लादों होननाबो जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेनिखायनो जों बे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बाग्लारि।